खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो प्रधान मन्त्रि आवास योजनानि PMAYJनि मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर। आरो बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि मोनसे गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन आरो लोगोफोर। जाय बिथांमोना प्रधान मन्त्रि आवास योजनानि जि न' PMAYJनि न'खौ सिगां बोसोराव मोनाखैमोन, अर्थात थालांदोंमोन दै, बिथांमोननि थाखाय भारत सरकारा, इन्डिया गभर्नमेन्टआ गासै 12था रायजोफोरखौ बे न'खौ, बे थालांनाय जायफोर न'नि सुबुंफोर दङ, न'खर दङ, बिथांमोननो बे न'खौ होनो थाखाय अर्डार खालामनानै हरबाय दे लोगोफोर। दा बे अर्डार खालामनायाव जोंनि रायजोआबो, आसाम रायजोआबो गोलैफादों आरोना लोगोफोर। जाय बिथांमोना सिगाङाव एप्लाइ खालामखाबाय दै, बिथांमोना बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि न' अर्थात PMAYJनि न'खौ माने मोननो थांगासिनो दं आरोना। बे बोसोरनि लास्टहालागैनो नोंथांमोना मोनहैनो हागौ आरो 2026नि लास्टहालागैनो। दा बेवहाय नोंथांमोनहा बेसेबां रायजोआव गासै बेसेबां न'खरा मोननो हागोन बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि फोरमायलांगोन दे लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो लोगोफोर। बे बोसोराव जाय बिथांमोना सिगां बोसोराव न' मोनाखैमोन दै, अर्थात PMAYJनि न'खौ मोनाखैमोन एप्लाइ खालामबाबो, आरो गोबाङानो रिजेक्टबो जाबोदोंमोन जानो हागौ। दा बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां होननानै बुंनांसिगोन आरोना। एबारनि जि भारत सरकारा बे बोसोराव, एबारनि जि बोसोराव गासै 10,021था माने न'खरनो न'खौ होनो थाखाय माने टारगेट लाबाय आरोना। बेवहाय गासै टटेल रायजोफोरा गोलैदों, जोंनि आसामाबो गोलैफादों दै। बेवहाय गासै 12था रायजोआ बेवहाय न'खौ होनो थाखाय, बा 12था रायजोखौ न' होनो थाखाय भारत सरकारा खावलायहरबाय, अर्थात बिथोन हरबाय आरोना लोगोफोर। दा जाय बिथांमोना सिगाङाव सार्भे जालांखांबाय, जिअ' टेगिं जाखांबाय, बिथांमोना बे बोसोराव न'खौ मोननो थांगासिनो दं आरो लोगोफोर। दा बेनिफ्राय बिथांमोना बेसेबां बे बोसोराव बेसेबांथा न'खरनो न' होनो नागिरदों बेखौ आं नोंथांमोननो फोरमायहरनो दै। बेवहाय बिथांमोना 4,95 लाख माने न'खरनो बिथांमोना बे बोसोराव न' होनो टारगेट लादों आरोना लोगोफोर। दा बेनिफ्राय गासै एप्रुभेल जाबाय आरोना बिथांमोननि जि होनो गोनां जि टारगेट, बे टारगेटआ 3.91 crore माने बिथांमोना बेखिनि न'खौ, बा न'खरनो बेखिनि न'खौ होनो थाखाय टारगेट लाबाय आरो। बे बोसोराव टटेलि 4.95 crore बिथांमोननिया, बेनिफ्राय 3.91 crore माने बिथांमोनहा टारगेट लाबाय आरो लोगोफोर, बे बिथांमोननो न'खौ होनो थाखाय, बिथांमोननि न'खरनो। दा बेवहाय एसे थालांबावबाय लोगोफोर, मथा मथि 2 crore माने बिथांमोननिया थालांबावबाय आरोना लोगोफोर। लासैनो बिथांमोना होलांगोन खोमा बेखिनि बाखि थालांनायखौबो लोगोफोर, आं बेखौ नोंथांमोनखौ खावलायहरखाबाय। दा नोंथांमोनहा बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ जाय बिथांमोना मोनाखैमोन दै, बिथांमोना बे बोसोरनि लास्टहालागै मोनहैनो हागौ आरो लोगोफोर। नोंथांमोना सिन्था खालामनांला, बिथांमोना 30 जुननि माने 2026नि 30 जुननि सिगांनो बिथांमोना बेखौ, जाय बिथांमोना जोंनि एरियायाव सार्भे खालामोना, बिथांमोनखौ 30 जुननि सिगांनो साबमिट होनो खावलायहरदों दै। बिथांमोना माने सार्भे खालामनो भारत सरकारा बिथोन हरदों आरोना लोगोफोर, 30 जुननि सिगांनो। बेखौ नायोब्ला 2026आवनो नोंथांमोना लास्टहालागै बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ मोनहैनो हागोन आरो लोगोफोर। दा जाय बिथांमोना प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ मोननायनि सिगां माखासे खामानिखौ जुदि दासिमबो मावनानै लायाखैब्ला, नोंथांमोना थाबैनो मावनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोनहा जुदि आधार कार्डजों बेंक एकाउन्ट जुदि लिंक गैयाब्ला, नोंथांमोना बेखौबो लिंक खालामनानै लाखा। मानो होनबा आधार कार्डनि अर्थात DBTनि थ्रुयैसो फैसाखौ सोनानै हरनाय जायो नालाय, नोंथांमोना बेखिनि खामानिखौ मावनानै लादो लोगोफोर। आरो नोंथांमोनाव जुदि रेशन कार्ड गैयाब्ला, नोंथांमोना थाबैनो रेशन कार्डखौ बानायनानै ला। दङब्लाबो नोंथांमोना एक्सट्रा जादोंब्ला, नोंथांमोना रेशन कार्डखौ बुखावनानै लाखा आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोनखौ खावलायहरखाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जुदि जब कार्डखौ आधार कार्डजों जुदि लिंक खालामाखैब्ला, नोंथांमोना लास्टनि जि फाइनालाव मोननाय जि फैसा, जब कार्डनि फैसा, बेखौ नोंथांमोना मोनहैनो हानाय नङा। बे खामानिखौबो नोंथांमोना जब कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनानै ला। आरो बे लिंक खालामनाय खामानिया सिगाङाव जाखांबायमोन लोगोफोर। दा नोंथांमोननि एरियायाव जुदि सोरबाफोर लिंक खालामग्रा दङब्ला, नोंथांमोना थाबैनो लिंकखौ खालामनानै लाबानो जाबाय। जेब्ला प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ मोनैनि सिगां
नोंथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावनानै लायोब्ला नोंथांमोना जाहाथे प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'आव मोननो गोनां जेसेबां फैसा बेखौ जाहाथे मोनजोबनो हायो आं बेखिनिखौ नोंथांमोननो खावलायहरबाय। दा दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन। थेंक इउ, बाय बाय, गोजोन्थों।